बयबो मिथियो बिटिआर एकर्डनि उनाव जितु एकर्डखौ जोङो जिबायदि लुबैनाय बेथ' जायाखिसै बिनि उनावहाय दिनै सोरखारा मा खालामदों इलेक्सन फैबाय थानायखाय दिनै बिटिसि इलेक्सन दङ फैबाय थानाय 21आव दिनै जोंहा एसेम्बलि इलेक्सन दङ बे इलेक्सननि मुङाव दिनै बर'फोरखौ माबायदि थगायबाय थादों दिनै नोंथांमोना बयबो मिथियो जोंनो मा होबाय बिटिआर एकर्डनि मुङाव सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम नाथाय बे डाइरेक्टरेट अफ बर' मिडियामा बै 2016आवनो आंनि आदा बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मोसाहारि बिथाङा बिबान लानाय समावनो बे सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम आरो बेयाव लोगोसे एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस आरो गुबुन ट्राइबेलफोरनि भाषा बेबायदि सोदेरना होनायखाय बर' साहित्य सभा बा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनानो मा खालामदोंमोन नाकस खालामदोंमोन जोंनो नाङा जोंनो होयोब्ला खालि बर'फोरनि थाखायल' सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम गुबुन थादेरनायखौ नाङा होननानै बै समाव नाकस खालामदोंमोन नाथाय दाख्लै बिटिआर एकर्डआव बेखौ सोदेरनानै हरनानै एकर्डआव लिरनानै होबाय जे बर'फोरनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम होनाय जागोन होननानै नाथाय दाख्लै जेब्ला इमप्लिमेन्ट खालामबाय बेखौ बिल पास खालामबाय बेयाव मा लिरनानै हरदेरखो सेपारेट डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस मा थाखो जों थगायजायाखै होनबा होनायनि नामाव जोंखौ थगायाखै लिरबाय माबा मोनसे आरो होबाय माबा मोनसे आरो जि बुस्थुखौ दाखालै होबाय बेखौनो 2016आवनो जोंनो होखाबायमोन होमब्लालाय मा गोदान जाखो बिलाय मोनखानाय जिनिसमोन जेखौ जोङो नाङा होननानै रिजेक्ट खालामनाय बेखौनो दिनै इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा मा खालामदों दल दामथिंदों नै प्रमद बर'आ लिडार जानायखायसो बे सिगनेटरि जानायखायसो एबसुआ दिनै सिगनेटरि जानायखायसो इउपिपिएलआ दिनै मा खालामनायखायसो जोङो बे एकर्डआव थाफानायखायसो मा खालामनो हाबाय जोङो बेखौ माबानो हाबाय जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय होननानै बिथांमोना दिनै दल दामथिंदों नाथाय जोंखौ माबोरै थगायखो सोरखारा बिनि उनाव मा जालायखो जोंहा बै बर'फोरनि थाखाय जिथु जोंहा बिटिसिनि बाहेराव बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल होबाय बेयावबो मा खालामखो दाखालै होनायनि नामाव मा खालामबाय जोंनि मानसिफोरखौ दिनै बिजेपिआव थ्रोब सोजोबनानै लाबाय मोनसे एग्रिमेन्ट जाखाबाय नोंसोरनो होगोन जोङो नाथाय नोंसोरनो होयोब्ला जोंनोबो नोंसोर माबा मोनसे होनांगोन गिभ एन्ड टेक होनायनि नामाव जोंनिफ्राय बेसेबां लांबाय थादों दा जों बिनिखायनो आं दाखालै जेब्ला बे ओनसोलाव केम्पेइन खालामदों बेयावबो बुंबाय थादोंमोन सोलायनाया बबेथिं थांबाय थादों सोलायनायखौ जोंबो लुबैयो नाथाय सोलायनाया जुदि गाज्रिथिं थाङोब्ला जों बेखौ लुबैगोन नामा सोलायनाया प्रमद बर'नि इउपिपिएलनि सोलायनाया नै बेबायदिजों थांबाय थादों आइफोर आफाफोर दिनै बिटिसि ओनसोलखौ बिजेपिआ दखल खालामनायनि मोनसे षड़यन्त्र सोलिगासिनो दङ दिनै जेरैबायदि बर'फोरखौ थगायबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि नामाव जिथु जोंहा बाहेरायाव थानाय बर'फोरखौ दिनै बिजेपिआव सोजोबनानै लाबाय दिनै काउन्सिला जोंनि मानसिनि आखायाव गैलिया जोंनि मानसिया सालायब्लाबो गोजौनिफ्राय बिजेपिआ मा खालामगोन सासन खालामगोन अर्डार होगोन जाय पार्टिया दिनै दिल्लीयावबो दङ आसामावबो दङ दिनै बिथांमोना गोजौनिफ्राय सालायहरगोन आरो जुदि दिल्लीनिफ्राय सालायोब्ला जों दिनै बेयाव थानानै मा नांगौ नाङा जोंनि थाखाय माया गोनांथि बेखौ दिल्लीनि मानसिया मोनथिनाय नङा आरो दिनै प्रमद बर'नि सोलायनाया बेनो आरो प्रमद बर'नि सोलायनाया नै बेबादि दिनै बिटिसिआव थांनाय 15 बोसोर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिपिएफआ जेब्ला सोरखार सालायबाय थादोंमोन बे 15 बोसोराव रावबो गुबुन पार्टिया जोंनि बिटिसि ओनसोलाव फैनानै 20 जन 15 जन बा 22 जन 25 जन केन्डिडेट होनानै इलेक्सन गेलेनो हायाखैमोन दिनै सोरनि थाखाय जाखो बियो प्रमद बर'आ दिनै एग्रिमेन्ट खालामनानै सिङाव मोनसे आन्डारस्टेन्डिं मोनसे बुजा बुजि जानानै दिनै गासै पार्टियानो सोरबा कंग्रेस बिजेपि सोरबा एजिपिब्लाबो सोरबा दिनै हिरा हरनियानि पार्टिब्लाबो दिनै बिटिसिखौ दखल खालामनायनि मोनसे षड़यन्त्र खालामगासिनो दङ दिनै जुदि बेनो जायोब्ला 15 बोसोर जेखौ जोङो गावनि आखाइजों सालायनानै जोंनो मा नांगौ नाङा खना खनला जोङो नायबिजिरनो हादोंमोन दिनै 15 बोसोराव जिखिनि जोंहा डेभेलप जादोंमोन उन्नति जादोंमोन दिनै जायखौ इउपिपिएलआ बुंदों जेबो उन्नति जायाखै बिटिसिआव जेबो खामानि मावाखै बिपिएफआ होननानै नाथाय आइफोर आफाफोर नोंथांमोनाबो मोनथिगोन जोङो 1996 निफ्रायनो बेसेबांबा बोसोर 2000 हालासे बेफोर लामायाव बास गंसेल' खारोमोन
अखा हाब्ला हाब्रुजों बासनि जिथु साखा बियो हाब्रहां जानानै नांथानानै गोग्लैहां जालायनानै उल्थायलायनानै लायनो नागिरोमोन बेफोर लामाफोरखौ जों थाबायफेरदों दिनै बे सिमलानिफ्राय रुपहि थांनो हायामोन गारि लानानै जों साइकेलजोंसो बारनाङोमोन रुपहिनिफ्राय सालबारि थांनो हायामोन सालबारिनिफ्राय जोङो मा खालामनो हायामोन बरपेटा र'डआव सिं सिं थांनो हायामोन जोङो मा खालामनाङोमोन सिमलायाव हाबनोब्ला पाठसालानिफ्राय हाबबाय आरो जोङो सालबारियाव थांनोब्ला पाठसालायाव ओंखारहैफिननानै हाइवे थांनानै भबानिपुर हाबनाङोमोन जों सिंजों गारिखौनो लानानै थांनो हायामोन 1998 आव प्रथम आं रन्जन दैमारि बिथांखौ बै सालबारि एरियायाव लोगो हमदोंमोन बे समाव बिथांमोना थाखोमानायसोमोन आब' अनजालि दैमारिजों आंजों लोगो हमनो फैदोंमोन खबर होबाय जोंनो जे सिमलायाव दङनो बिथिं हाबबाय जोङो दसे उनाव खोन्थाबाय सिमलायाव गैला सालबारियाव दङ आरो ओंखारना थांनानै भबानिपुरजों हाबनानै सालबारि मोनहैलायबाय बेबादि लामामोन आइफोर आफाफोर नाथाय 15 बोसोरनि उनाव दिनै नोंथांमोना बयबो नुदों नोंथांमोननि न' सेरजों दिनै स्रां स्रां लामा पाक्का लामा दिनै बिनिफ्राय रुपहियाव थांनोब्ला जोङो मा खालामनो हायो गारि लानानै मोजां लामाजों सालायलांनो हायो सालबारि थांनो हायो बरपेटा र'ड थांनो हायो बिथिंजाय जोङो मसलपुर सहैनो हायो बेबायदि दिनै लामा जादों नाथाय जायफ्रा दिनै नुनानैबो नुयि बायदि खालामदों मोनथिनानैबो मोनथियि बादि बुंनो नागिरदों दिनै बिथांमोना रायजोखौ बेसेबां थगायनो नागिरदों आरो दिनै मा खालामनो नागिरदों दहाय आं एसे आगोलाव बुंनाय बायदि जेब्ला बे रन्जन दैमारि सारनियाव 3 मार्चआव थांनानै लरेन्स इस्लारि बिथाङा बुंहैनायाव जिबादि खोथाखौ जों खोनाबाय जे बिजेपिया 12टा इउपिपिएलआ 12टाल' लाबो बाखिखौ जों होदेरगोन थारमाने मा गलाय गथाय जानानै बिटिसिखौ सासन खालामनो नागिरदों नामा अब्ला जोंहा मा जागोन दिनै बिटिसिखौ जों माबोरै मोननाय सोरबाया फैनानै जोंनो दलरै नै बर'फ्रा नै बेखिनिखौ लानानै सासन खालाम नोंसोरो बेखिनिखौ लानानै गोजोनै रायजो जा होननानै सोरबाया जोंनो जासिनानै होफैयाखै बिटिसिखौ जोङो हाजार बर' सेंग्रा बिएलटिनि थै जिउ बावनानै मोननाय बे दखरसे बिटिसि मोनब्रै डिस्ट्रिक्ट जायखौ जों दिनै आलो गोजोनै रुजु रुमुयै रायजो जानो थाखाय मोनसे बिथा मोनदों दिनै बे बिथाखौबो जुदि गुबुना लानानै थांफिनोब्ला गुबुननि आखायाव जों हगारफिनोब्ला बे माबा मोजां सोलायनाय जागोन नामा आइफोर आफाफोर बे माबेथिं थांगोन बे परिबर्तना दिनै प्रमद बर'नि परिबर्तना मा खालामनो नागिरदों जोंनि मोनखानाय दखरसे हाखौ दिनै गुबुननि आखायाव फानहरफिननो नागिरदों बेसो दिनै सोलायनाय जाना थांगासिनो दङ बिनिखाय आइफोर आफाफोर दिनै सोलायनायनि नामाव नोंथांमोना थगायजानो नाङा